खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 2 जुलाइ 2026 मायथाइ एबा 17 आसार दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बृहस्पतिबारनि बे साना नोंथांनि थाखाय मान सन्मानखौ बांहोगोन। दिनै साख्रियाव गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय प्रमोशन एबा बेथन बांनायनि मोजां खौरां मोननो हागौ। फालांगियारि दावबायनाया जाफुंसार जागोन आरो गिदिर न'निफ्राय गोदान रादाय खानायनि गोख्रों जाथावना दं। नखरनि देरसिन सोद्रोमाफोरनि दैदेननाया नोंथांखौ थार थिरांथा लानायाव मदद होगोन। सावस्रिनि बेलायाव दिनैनि साना मोनसे गोख्रों जागोन, जायनि थाखाय नोंथांनि गासैबो सानखानाय खामानिफोरा थि समाव आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृषभ राशि। दिनैनि साना गोजोन खुसि आरो नखरारि गोजोननि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खामानि मावनायाव मोनसे गिदिर जौगानाय जागोन, जाय नोंथांजों लोगोफोर आरो मावफुंगिरिफोर सानैखौबो जोबोद गोहोम खोख्लैगोन। गोदान रां थिसननायनि थाखाय दिनैनि साना साबसिन सान। बेयो इयुनाव गिदिर राङारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो दिनै नोंथाङा बिसोरनि थाखाय मोनसे बेसेनगोसा अनथोब बायनो हागोन। समाजाव नोंथांनि दयानि थाखाय नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गुफुर गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि केरियारनि थाखाय मोनसे गोदान आरो थार लामा जागोन। नोंथांनि गोख्रों सोलोजों नोंथाङा फालांगियाव सोलिबाय थानाय जायखिजाया गिदिर गोनो गोथोखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा दिनै मावख'निफ्राय सेमिनार एबा गोदान मिटिंआव थांनो खाबु मोनगोन। बिदा-फंबायजों जानाय गोजाम गावस्रालायनाया दिनै जोबगोन आरो सोमोन्दोआव मोजां मोनलायनाया बांगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव बांसिन गोसो होनो नांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि बाथ्रा बुंनाय आरो रागानि सायाव जर'खा दबथायनो नांगोन, नङाब्ला मावनाय खामानिया गाज्रिसिन जानो हागौ। खामानि थिलियाव जेबो रोखोमनि राजखान्थि एबा बाथ्रा रायज्लायनायनिफ्राय गावखौ आबुङै गोजानाव लाखि आरो खालि गावनि खामानियावल' गोसो हो। रांखान्थियारि बिथिङाव जेबो गिदिर थिरांथा थाब-थाबैनो लानो नाङा आरो रोंगौथि गोनां सुबुंफोरजों सावरायनांगौ। गथ'नि सावस्रिखौ लानानै एसे जिंगा सिनांगौ जानो हागौ, नाथाय मोनाबिलिसिम थासारिया नर्मेल जागोन। इसोर बिष्णुखौ सिबिनाया गोसोखौ गोजोन लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गाइखेर गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना मोनफ्रोमबो बिथिङावनो सिंह राशि गोनां सुबुंफोरनि थाखाय मोजां आरो खाफालगोनां जागोन। सरखार एबा खुंथायाव थानाय दोलोजों सोमोन्दो थानाय थाबथानाय खामानिखौ दिनै सासे गोहोम गोनां सुबुंनि हेफाजाबजों फोजोबनाय जागोन। दिनै फालांगियाव सानस्लाबै राङारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं, जाय नोंथांनि बेंक बेलेन्सखौ बांहोगोन। मोजां मोनज्लायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना रमान्सजों बुंफबनाय जागोन आरो नोंथाङा जुलि लानो थाखाय गावनि गोसोखौ थि खालामनो हागोन। सावस्रिया मोजां आरो गोहोगोरा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि आबुं जानो हायै बिथांखिफोरखौ आबुं खालामनो आरो गावनि केरियाराव मोनसे गिदिर आगान लानायनि सान। खामानि थिलियाव नोंथांनि खामानिनि गुनखौ नायनानै नोंथांनो गोदान आरो गिदिर बिबानफोर होनाय जानो हागौ।
आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया गोजाम आयेनारि बाथ्राया दिनै नोंथांनि फारसे सुस्रांजागोन। न'खौ फोसाबफिननाय एबा सुख-सुबिदानि बेसादफोराव एसे रां खरसा खालामनो हागौ। समाजारि फोरबोफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि सोमोन्दोनि बेंखनखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि, खाफालनि हाथरखिफोर ओंखारनायजों लोगोसे दिनै नोंथाङा जाय गिदिर खामानिफोरनि बाथ्रा सान्दों बेफोर गासैबो खामानिफोरा गोरलैयैनो जाफुंगोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन आरो नोंथाङा बबेबा गोथार थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हागोन। लोगोफोरजों जागायनाय जायखिजाया गोदान स्टार्टआपआ दिनै गोख्रैथि मोनगोन आरो मोजां राङारि इसारा होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गावजों गाव गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन, जाय नखरारि आबहावाखौ गोजोन लाखिगोन। बिजिरसालिनि केसफोराव रिलिफ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथांखौ सावस्रि आरो रांनि लेनदेननि बेलायाव जर'खा जोथोन लानो सांग्रांथि होदों। बायजोनि आदार जानायनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाया जेंना सोमजिहोनो हागौ। फालांगियाव रावखौबो मेगन खाना फोथायनो नाङा आरो गासैबो लेखा बिलाइफोरखौ गावनो नाय। गोब्राब थासारिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि मदद आरो अननायआ नोंथांखौ गोसोआरि महरै सिफायनो होनाय नङा। बेलासियाव थालिर बिफांनि खाथियाव गोथार घिउनि सोरां फोजोंब्ला नोंथांनि जिउनि गासैबो जेंनाया गोजान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि, दिनै हाबा जानाय जिउ आरो फालांगि मोन्नैनिबो थाखाय सनानि आरो जारिमिनारि फिथाइ लाबोगोन। जुदि नोंथाङा हारसिं दं अब्ला दिनै नोंथांनाव मोनसे जोबोद समायना आरो मोजां जुलिनि प्रप'जेल फैनो हागौ, जाय न'आव गोजोननाय लाबोगोन। दिनै बाहागोदारियाव सोलिबाय थानाय फालांगियाव गोबां मुलाम्फानि जाथावना दं। गावजों गाव गोरोबलायनाया आरोबाव बांगोन। गोजाम लोगोफोरजों मोनाबिलियाव मोनसे रंजाथाव दावबायनाय एबा लोगो हमज्लायनायनि बिथांखि लानो हायो, जाय गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि साहस आरो सुथुरफोरनि सायाव देरहासारनायनि सान जागोन। बिजिरसालिनि केसफोराव गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय दावराव-दावसिया दिनै गोजोनै जोबगोन आरो थिरांथाया नोंथांनि फारसे फैगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गावनि बेरेखा हान्जानि सोलोजों गिनांगौनि गोनांथि गैया। नोंथांनि सैथोथिया देरहागोन। थाबथानाय रांखौ मोनफिननायजों रांखान्थियारि जेंनाया जोबलांगोन आरो नोंथाङा गोदान गारि बायनायनि सानस्रि लाबोनो हागोन। सावस्रियाव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सोरजिलु आरो मेलेमारि गोहोनि थाखोआ जोबोद साबसिन जागोन, जायनि थाखाय नोंथाङा मोनफ्रोमबो खामानिखौ गोदान आदबजों फोजोबगोन। गथ'सानि सोलोंथाइ एबा बादायारि आनजादाव गोबां जाफुंसार जायोब्ला गोसोआ गोग्गानाय आरो रंजानायजों बुंफबगोन। लटारि, स्टक मार्केट एबा बेटिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मोजां राङारि मुलाम्फा मोननो हागौ, नाथाय दबथायना लाखि। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदान साहसफोर आरो गावजों गाव फोथायनो हायै फोथायनाया बांगोन, जायनि थाखाय साननि मोनफ्रोमबो बुब्लिखौ खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा फान्थाव गाब। मीन राशि, गासै सानावनो सुख-सुबिदानि जौगानायनि सोमोन्दै आरो हा आरो न' लुनायनि आयदाफोरखौ जोबथा महर होनाय बियो बारलांगोन। जुदि नोंथाङा गोदान न' एबा फ्लेट बायनो गावनि गोसोखौ थि खालामगासिनो दं, अब्ला दिनै नोंथांहा बे लुबैनायखौ आबुं खालामनो हायो।
बिमानि सावस्रिनि गोजौ गाहाया आबुङै फोजोबजागोन, जायनि थाखाय नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। साख्रियाव गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि बोरा नोंथांनाव थागोन, जायनि जाहोनाव नोंथांनि गासैबो थाबथानाय मावथांखिफोरा समनि सिगां आबुं जागोन। मोनाबिलियाव नोंथाङा नखरनि सुबुंफोरजों मोनानि जानायनि रंजानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।